लासै लासै गोसो गलिलांबाय सानायाबो थांहां फैहां जाबाय सोरनि बेयो फाव फान्दायनाय आङो बिनिल' जाखाबाय लासै लासै गोसो गलि Hello everyone, welcome back to my channel. ओमफ्राय बिराद गोबावनि उनाव दिनै भैरबकुन्दआव बेरायनानै फैदोंमोन ओमफ्राय दानाबा लामा ससेयाव नै ओरैबायदि अखा लोगो मोननानै होबाय सिजाजोब्बाय आरो लामायाव थाथ'बाय दुखान फिसाया मोनसे दंमोन बेयाव ओमफ्राय दायो थांफिनलायबाय आरो मोननोसैयावबो नै सिजालायबाय आरो बिदिनो थाथ' एकदम सिजाजोबस्राबाय अखाथ' सिजाजोबखाबाय बिराद गोजांबायबो आरो अखा सिजानायखौ लाखिसिनगोन ना आनलाखिसिनबावनोथाय एसेबां गोबाव उनाव फैदोंमोन ओमफ्राय अखासो सिजाबाय आरो अबेसे अखाखौबो सिजानो होनबा सिजानो मोना लाखिखौनो बुंनांसिगोनदां दैज्लां बोथोरनि सिमनाय बारजों जिरि जिरि बोहैनाय दैमुनि निजोराजों बोहैलांगोन नोंनि अननायनि लैथोआव सानहर मिजिंनि फुरियाव निजोमै बेलारोम समाव अख्रां सायाव फाइनालि नै ओमफ्राय दायो मोनफैमारबाय अखा सिजानायनि गेजेरजोंबाबो माने सफैबाय आरो जायगायाव दा अखा गैथ'ला होमबा सिजोबखाबाय बिराद लाखिखौनो बुंना लानांसिगोन अखाया माने जों मोनहैबा गारथ'ना होबाय नङाबाथ' सिजाजोबनानै आरो गोजांसिनसिगौमोन बहा थानो मानो जानानै वाव मासि मोजां बोथोर बेसेबा गोबाव उनाव दिनै बेरायफैनानै सिजोबबाय बिराद गोबाव जाबायमोन भैरबकुन्द फैया ओमफ्राय दिनैसो फैनायमोन आरोना ओमफ्राय एसे सिजाबोजोब्बाय अखा हानानै बेसेबा गोबाव थाद' बोथोरा बिराद मोजां ओमफ्राय सान्दुंबो गैया माबो गैया नै हाजोखौ बिराद मोजां नुदों दसे फट' हारि लानोसै र' जिरि जिरि बोहैनाय दैमुनि निजोराजों बोहैलांगोन नोंनि अननायनि लैथोआव सानहर मिजिंनि फुरियाव निजोमै बेलारोम समाव अख्रां सायाव दाखा जोमैनि लान्दोआव निजोमै बेलारोम समाव अख्रां सायाव दाखा जोमैनि लान्दोआव गोजावलांनो गोसो जायो आंहाबो रुगुं गैयै नोंनि अननायनि लैथोआव गोसोनि दोहौ जायो नोङो जेब्लायबो सानहर मिजिंनि फुरियाव दिंगा जावलांनो गोसो जायो आंहाबो रुगुं गैयै नोंनि अननायनि लैथोआव गोसोनि दोहौ जायो नोङो जेब्लायबो सानहर मिजिंनि